हिमन्त बिश्व शर्मानि स्किम मोननो थाखाय बोरमा फिखाबाय नै कटारि लादों नालाय जोंना बिमाया दा नोंथांमोनाथ' गोबां कमेन्ट्स खालामदों जुखामा जादों बयनाबो होननानै जादोंबाथ' बिराद मोजां मार्केटआ मोजां जागोन बयनाबो जानांगौसो नङा होमबा एथ' फैसा थाङो बे गायोब्ला दा नोंथांमोन देखायगासिनो दङ ओमफ्राय दैखौहाय आं नैबे ड्रेनजों हरालासिनो पाइपजों हरबाय आरो नैबे पाइप फिसाया पाइपजों हरोबा थाब सहैयो ओंखायनो पाइपजों हरनाय जाबाय दा नायदो नै दै मोनोबाथाय एसेबाबो मोजां जायो नायदो नै दा बिसोरो दै मोनबायना एसे मोजां जाबाय आरो माने सेरहाया जायो ओमफ्राय मेन फार्स्ट गायनानै बिथिं सोमखोर जाबाय आं बेखौ देखायगासिनो दङ माने सानदुंजोंहाय मोदानदों आं देखायगासिनो दङ रायजोफोरनो दा नायदो नै रायजोफोर बेबायदि एसे सोमखोर नुहांबाय आरो दै होनायजोंहाय बिनि उनावहाय दै होखांनानै आरोबाव मा होगोन दाना जाहोबावनांगौ बिसोरनो दाना मोनजाबावबाथाय मोजां जासिगोन आरो दा नै एसे साइज नुयो आरो मोजाङानो जादों नङा होमबा एसे कमेन्ट्सआव खिन्थाहरदो सोरना माबायदि जादों आंनाबो एसे जासाबबाय दा नायदो नै रायजो राजा नोंथांमोन जुखामा बेबायदि जाबाय आरो ना एसेबां गाज्रि जायाखै एसे मोजां जादों बेखिनियावहाय आं दै होजोब्बाय ओरैहाय नै नायनो हागोन बैथिं दङ गासै 11 बिगा नालाय ओमफ्रायहाय नै माबादि जादों जायाखै नोंथांमोना एसे कमेन्टआव खिन्थाहरदो दा नै बेबादि जादों आरो आंना नायनो हागोन नै नोंथांमोना बेवहाय आं मा खालामखो फार्स्टआव दै होबाय दै होनानै दायो आं मा खालामबावगोन दा दै होनाय सिगां मोनसे आङो हासार सारदोंमोन आरो ना इउरिया जें लागायनानै बेनिफ्राय आरोबाव दायो दै होबाय दै होखांनानै आरोबाव बिसोरनो मोनसे दाना थायोना बे दानाखौ जाहोबावनो नागिरदों आरो बे दानाखौ मोनजाबावबाथाय बिराद गोसोम जाबावसिन आरो दा रायजोफोर नोंसिनावहाय सोरबाफोर गायदोंबा नोंथांमोना कमेन्ट्स खालामहर माब्रै जादों मा होदों आंथ' हासारखौ होबाय बिरादनो बिनिफ्राय दैखौबो टाइमावनो टाइम होगासिनो दङ दा फिथाइयासो माब्रै जायोथाय जेब्ला फिथाइ थाइबावगोन होमबाथाय आं खिथाबावगोन आरो कन्डिसनखौहाय दा जुखाम गायोबा खस्थ' दङ खिन्थु फैसा बिराद दङ आरो दा माइनिफ्राय डाबल मोनो आरो ओमफ्राय खस्थ'आबो बारा माने एकदम सासे मानसि नांबाय थागौ आरो माने ग्राउन्डआवहाय आरो फोथाराव नङाबा जाया दा आंथ' एथ'बां टाइम होनो हायासै मानो होनबा आं अफिस दङ दा ओंखायनो फादारानो गासैखौबो नायजोब्बाय बिदिनो बेरा होनाय दै होबाबो माने पाइपखौहाय सोलायबाय थानांगौ फुरा पाइपखौ माने रानबाय थानांगौ आरो एकदम ओरै रानबाय थानांगौ दा डिलिभारि पाइप होथारनांगौ नङाबा जाया नङाबाथ' हाखौनो सिनो हानाय नङा ओमफ्राय दा बिगायाव 20 कुइन्टेलाथ' जाखागोन बिनि बारा जायोबा मोजां मथा-मथि 25-30 जायोबाथाय एसे इनकामा मोजां जागोन आरो फार्स्ट गायनाय ओंखायनो एसे मोजां जादों आरो बिथिं हासारबो मोजां दंखायोमोन खोथिया फोराखामोन नालाय माने माइ गायग्रायावनो गायदों नालाय आङो नै बे एसे फिसा बे लास्ट गायनाय जोलैया नैबे गदाबारि ओमफ्राय नैबे जाबाय उइनारमोन आरो ना एक्सुवेलि जायनोखि गायोना नोंथांमोना गायबाथाय उइनारखौ गायनाङा उइनारा बारा स्ट्रं मोनाखै आङो बे जाबाय गदाबारि बे गदाबारि जोलैया एसे मोजां जादों आरो दा बैसागु बायनानै फानहैसै ओमफ्राय बैसागु बायनानै फाननानै एसे मा मोनो बे फैसाजों दा नै पाइपआ बेनो बेस्ट बेजोंहाय दैखौ डाइरेक्ट राननो हायो आरो मानो होनबा सासे मानसिया एकदम मेन पावार नांखागौ बे पाइपखौ ओरै हलाय रानना होजोबनांगौ आरो दा जेरै बैयाव नुदों हनै दा बिथिं बेस्ट जादों बिथिंहाय हासारा बुरजा दङगोन ओंखायनो थाब जाबाय ओरैनोबाबो बेवहाय सिगां खोथिया फैयोमोन नालाय हासारा दंखायो ओंखायनो एसे मोजांसिन जादों आरोबाव बिथिंहाय एसे लेट गायनाय बे जाबाय मा लोङाखै दिनै हा जाला मानसियानो बुजोब्बाय रायजो राजाफोर नालाय खनसे नायबालाय गोसो दंखायो नामा दानि थांनायखौ एसे एदावबाय जोंहानिनो न' खाथिनिखा ओरैबादि दाउसिन दाउलाफ्रा एम्फौ जानो फैदों दाउबो फैदों माने दैबानाजों लोमनानै एम्फौआ ओंखारजोब्बायना साला आरो बे एम्फौआ बिलाइखौ एसे अरदोंमोन बाट एकदम एसेल' आरो बारा नङा जेबो मुलि सारनाङाखै खिन्थु सारनायालाय बेनिफ्राय नोंथाङा भिडिअ नायगासिनो दं दा बै खनायाव मोनसे गोजा दङ ना साबस्क्राइब लिरनाय बेयाव एसे थुना होलाय मा जायो नायलाय ओमफ्राय होनबाथाय बोरैबा थुफ्लांबाथाय नेक्स्टआव भिडिअ होबाथाय नों नुलांबाय थागोन आरो